बिथांमोना फिरफिलाखौ बिरहोगोन आरो स्ल'गान होगोन। स्ल'गानखौ बयखौबो हमथानो थाखाय खावलायबाय। एबसु लं लिभ, एबसु लं लिभ। दुलाराय बर' फरायसाफोर थांना थाथों, दुलाराय बर' फरायसाफोर थांना थाथों। बुहुमनि बर'फोर खौसे जा, बुहुमनि बर'फोर खौसे जा। दुलाराय बर' फरायसाफोर थांना थाथों, दुलाराय बर' फरायसाफोर थांना थाथों। एबसु लं लिभ, एबसु लं लिभ। जै बर' हारिनि, जै बर' हारिनि, जै बर' हारिनि। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 16थि बोसोरसालिया जथुम्मा आरो बे जथुम्माखौ सानथामनि हाबाफारिजों सिके दख'रानि सिङाव थानाय खामारदैसा रुरेल मिनि स्टेडियामावहाय खुंफुंनो थाखाय थि खालामनाय जादों। आरो मैयानिफ्राय जागायनानै दिनै नैथि सान आरो बे नैथि साननि जोंहा दिनै गिबि हाबाफारि हिसाबै फुंबिलिनि आर'ज आरो नैथि हाबाफारि हिसाबै गौथुमारिनि फिरफिला बिरहोनाय, थामथि हाबाफारि हिसाबै मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय, बे हाबाफारिया जानानै थांबाय। आरो जोंहा ब्रैथि हाबाफारि हिसाबै फरायसाफोरनि जि हाबाफारि स्टुडेन्ट मिट जा बेखौ जोङो दिनै लागोन। दा बेखौ जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसाफोरखौ सुबुं सम्पद दानायनि थांखिजों आरो बर' फरायसाफोरखौ जोङो जौगाहोनायनि थांखिजों बे स्टुडेन्ट मिटखौ जोङो लानाय जादों। आरो बेवहाय जोंहा आलासि महरै फुंखा सुबुं महरै जोङो मोननो हादों जे गसाइगाव बिएड कलेजनि जोंहा गोरायुं सार अजित बर' बिथां। आरो बेयावनो जों मोनबावनो हादों दाखालि बावै एपिएससिआव पास खालामनाय सरन नार्जारि बिथां। आरो मोनबावनो हादों जोङो बाक्सा जिल्लानिनो एसपि हिरण्य बर्मन। दा बिथांमोना जोंनि दिनैनि स्टुडेन्ट मिट हाबाफारियाव बाहागो लागोन आरो बिथांमोननि बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों जोंनि बर' फरायसाफोरा जेन दावगागोन, थुलुंगाखांनाय मोनगोन आरो साफ्रोमबो फरायसाफोरा जेन गावबा गावखौ सुबुं सम्पद दानायाव गोसो थुलुंगाखांनाय बिथांमोना मोनगोन, जों बेखौ मिजिंथिदों। आरो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जोङो नोजोर होनानै नुदों बाक्सा जिल्लायाव फ्राय बांसिनानो जोंहा 80 जौखोन्दोनिबो बारा जोंनि मानसिफ्रा, जोंनि न'खरफोरा जोंहा आबादारि बा आबादजों सोनारनानै जोंनि न'खरफोरा सोलियो। दा बेखायनो आबादनि गेजेरजों जोङो बाक्सा जिल्लानि जि रांखान्थि लोगोसेनो बिटिआरनि रांखान्थिखौ जोङो जौगाहोनायनि थांखिजों जोङो दिनै आबादारिफोरनिबो मोनसे सावराय बेंखन बा सेमिनार जों मोनसे बेवहाय लानाय जादों। आरो बेवहाय जोंहा मोजां मोजां जोङो आलासि जोङो मोनबोनो हादों। दा बेखायनो बै आलासिफोरनि गेजेरजों जोङो आसा खालामदों बाक्सा जिल्लानि जि आबादारिफोर बिथांमोना दिनै गोसो मोदोम जिउ होनानै आबाद मावगोन आरो बै आबादनि गेजेरजोंनो बाक्सा लोगोसेनो बिटिआरआवहाय रांखान्थियाव जोङो जौगानो हागोन, जों बेखौ आङो मिजिंथिदों। बेनि अनगायैबो जोंहा मोनाबिलियावहाय केन्देल लाइटिं हाबाफारि जोंहा दङ। आरो बे केन्देल लाइटिंखौ जोङो जायफोर दिनै बर' माहारिनि गोजोरथिनि थाखाय बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा महरै गायसननो बिथांमोना दिनै दावहा खालामनाय बा गुबुन गुबुन मुं लानानै बिथांमोना दिनै जिउ बावलांबाय, दा बिथांमोननि जिउमानि थाखाय जोङो दिनै केन्देल लाइटिं आरो गोजोननि थाखाय केन्देल लाइटिं जोङो बेवहाय लागोन। दा बेखायनो बे हाबाफारिनि गेजेरजोंबो जोंनि आइ आफा रायजो राजाया गोबां सांग्रां जागोन, आवगायनायाव जोंहा मदद जागोन, जोङो बेखौ मिजिंथिदों। बेनि अनगायैबो आरोबाव जोंहा मैयानि जि थान्दै जथुमाव सावरायनो गोनां आद्रा थालांनाय जों बेखौबो दिनै रिजुम खालामफिनगोन। आरो बेवहाय जोंहा दिनै फैबाय थानाय बोसोरसे समाव जोङो बाक्सा जिल्लाया एबसु हिसाबै जोङो मा मा मावगोन जों बेखौ दिनै बिथांखि आजावनानै लागोन। आरो मिजिंथिदों बे बिथांखिफोरनि गेजेरजों जोङो बाक्सा जिल्लायावहाय बर' हारिफोरखौ जौगानायनि थाखाय, जोंनि समाजनि थाखाय, हारिनि थाखाय, सोलोंथाइनि थाखाय जोङो। दिनै रिजलिउसन लानानै खामानि मावलांनो हागोन, बेखौ जोङो सानदों आरो रिजलिउसन जोङो दिनै लागोन। आरो बेवहाय मोनसेखौ जोङो सिन्था खालामगासिनो दङ, बाक्सा जिल्ला हिसाबै जोंहा एपिसिआनो जा इउपिसिआनो जा जोङो पास खालामनाया जोबोर जोंहा खम अनजिमा बा जोङो फ्राय बारा बेबायदि बांद्राय जों मोननो हाया। दा बेखायनो बैफोराव जोङो उननि समाव जोंनि लाइमोनफ्रा बेफोर आनजादाव जेन उथ्रिसारनो हायो, दा बेफोरनि थाखाय मावनो गोनां माखासे रिजलिउसनफोरखौबो जोङो दिनै लागोन। आरो मोनसे बाथ्राया जाबाय जोंहा फैबाय थानाय 21 आरो 22 नै बोसोरारि जि बाक्सा जिल्ला एबसुनि मावफुं आफाद दानाय, दा बेबो जोंहा दिनै थान्दै मेलनि गेजेरजों दिनैनि जि गोजाम आफाद बियो बायनानै थांगोन। बेनि उनाव जोंहा केयार टेकार जोङो सायख'नायनि गेजेरजों मोनसे गोदान आफाद जोंहा बेवहाय दानानै लानाय जागोन। दा बे हाबाफारियावबो जाय बिथांमोना बिबान मोनगोन बिथांमोना गोसो मोदोम जिउ होनायनि गेजेरजों जेन खामानिखौ मावलांगोन आरो बे जोंनि जि गोदान आफाद बेबो जेन गोजोननि गेजेरजों गोख्रों खालामनायनि थांखिजों जेन जोंनि आफादा मोजाङै जालांगोन, जों बेखौबो मिजिंथिदों। आरो नैबे जि 16थि बोसोरसालिया जथुम्मा बे खामारदैसा रुरेल मिनि स्टेडियामाव जानाय जि मोनसे बोसोरसालिया जथुम्मा, बे जथुम्मानि गेजेरजों बाक्सा जिल्लानि सिङावहाय मोनसे सोलायनाय फैगोन। आं बेखौ बाक्सा जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि हिसाबै मिजिंथिदों।